दा जे सोलिफुबाय थानाय बे खेला बेनि बिसयै जोंनि सिगांनि बुंथिगिरि बिथांमोना खोब नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फुटाब खालामलांबाय आंबो दा रंजालि क्लाबनि जानानै आङो बेखौनो बुंगोन जे जोङो सिमला बागान रंजालि क्लाब हिसाबै रेजिस्टार क्लाब हिसाबै जोङो चिरां डिस्ट्रिक्ट सुपार लिग खेलायाव जोङो बाहागो लानाया जोङो आजिले 5 बोसोर जोङो रानिं जाबाय दा 5 बोसोरनि गेजेराव जोङो चेम्पियन जानो हाया जोङो बोसोरनै जोङो 3 मोननै जोङो रानिं चेम्पियन जानो हाबाय नाथाय मोनसे बाथ्राया बेनो दुखुनांथावा माने जोङो रांखान्थिनि एसे दुरबलथायाव जोङो सेलेक्ट जादोंमोनबाबो आसाम सुपार लिगखौ जोङो गेलेहैनो हायाखै दा बिनि थाखाय आङो बेखौसो फोसावनो लुबैदों जे क्लाबनि जानानै आरो बे ओनसोलनि जानानै जाहाथे दानि जे फैबाय थानाय दानि जे सोलिबाय थानाय बिटिआर सरकार दा बिथांमोना जाहाथे जोंनिसिम एसे आरो बे रेजिस्टार क्लाबफोरखौ नायनानै जाहाथे एसे सरकारा जा हायो अनसुंथाइ जाहाथे होयो आङो बेखौ बे ओनसोलनि जानानै आरो बे सिमला बागान रंजालि क्लाबनि जानानै आङो सरकारनिसिम बेखौनो खामना खालामो एसेनोसै गोजोन्थों आंनि मुङा गारला मुसाहारि गामि सिमला बागान आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनोबा बे खेलाखौ जोंनि गामियावनो होदों जों गामिनियानो फाइनाल गेलेनो हादों आरो आं बेयाव बेस्ट स्करार ट्रफि मोननो हादों गरब्रै गलाव आंजों समान रावबो गल लानो हायाखै बेनि थाखाय आं मोन्दों आं जोबोद गोजोननाय मोन्दों लकेलाव जानायखौ जों लकेलावनो लाखिनो हानायखाय एसेयावनोसै नेक्स्टआवथ' नाजालांबाय थागोन जेसेबां खेला जागोन पार्टिसिपेट खालामगोन जेसेबां हायो एसेबां पारफरमेन्सखौ होनो नाजागोन बेखिनियानो बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैयो माने फुटबलजों दानि जुगाव बिराद मोजां लाइफ दानो हायो गावनि गोसो दंब्ला प्रेक्टिस होनांगोन मोजां मेहनत खालामनांगोन एकदम खस्थ'नि गेजेरजोंसो सहैयो होननानै बिथांमोनखौ आं ओंखायनो बिदि फुरा प्लेयार जाजानो लुगैयो बिथांमोना गोसो जाथों प्रेक्टिस खालामथों बिदिनो दावगालांथों आंनि मुलाम्फाया बेनो माने आं फिसा खेला गेलेबाथाय सुपार लिग गेलेयो बिदिनो क्लाबावबो गेलेयो बेनोसै आरो इन्टार डिस्ट्रिक्टबो गेलेयो